औ ओइ सानस्रि माथो सुमना सोरजोंबासो थांदोंहाय औहाय दानि सेंग्राफोरखौ फोथायजालिया सेंग्राफोरल' नङा सिख्लाफोरनि गोसोखौबो हमनो हालिया साननैसो बैजों उनावहाय सोरजोंबासो ब्लड खारो सानस्रिया दुखु मोननांथारबायहाय औहाय सुमन हो नों आंखौ मा खालामनो सानखो आं मा खालामनांगौ मा खालामनांगौ आंनि गोरबोआव जों सानैनि अनलायनायनि नेरसोन दङ मा नेरसोन आं नोंनि गथ'नि बिमा जासिगोन एबा सोरनि गथ' आंलाय मा मिथिगौ मा बिदिब्ला नों आंखौ गारनो सानदों सानस्रि मा जाखो मानोथो गाबबाय थाखो बुङा मानो मा जाबोखो सुमना आंखौ गारनानै गुबुनखौ मोजां मोनबाय आदा आंनि गोरबोआव बिनि गथ' दं आदा बियो नों जिंगारासि बिनानाव आं बेखौ बोरै गारनो नों जिंगारासि सानस्रि आं सुमनजों रायलायगोन सुमन नों सानस्रिखौ गनायदो मा आं सानस्रिखौ गनायनो प्लिज सुमन नों सानस्रिखौ गनायनानै लादो आं नोंनि आथिं हमो सुमन आं नोंनि आथिं हमो आंहा सानस्रिजों जेबो सोमोन्दो गैला प्लिज सुमन नों सानस्रिखौ गनायफिनदो आदा आदा सिखार बेयो जुनार जाबाय बेयो बुंब्लाबो मानिनाय नंला Bodo, nodang sih. Salah sih aja nih ya. Udiau nodang udiau. Semla. Oh gitar. Nizam nih gitarau. Jere hago, bisluna nih nago. Jangan gerak. Semla nang ringkilan notang nani bung. सानस्रिनि गथ'आ निजोमनिसो जागोन गोरा आरो बे निजिमा सासे बिबायारि अब्लानो बिसोरनि गेजेराव अर जोंब्लावगोन अब्लानि निजिमा औ दे आं दसे दा न'आव हाबना थांसै थांदो नोङो आच्छा नंगौ ना दे दोनबाय खुलुमबाय आदै खुलुमबाय आच्छा माबाफोर खौरां लाना फैदोंमोन आं फंसे बाथ्रा बुंनोसो फैदोंमोन आदै दे बुंलाय मा खोथा आदै
नोंसानि रिंकिजों फैनाय सेंग्राया गावनि बिनानाव सानस्रिजोंसो बदनाम जानानै गोरबोआव जाबाय आं मिथिबाय बियो गान्दा माहाजोननि फिसा नङा दै बियो सासे निखावरिसो बियो बिजों खांजानायसो आरो बियो सासे बिबायारिसो आदै थादो आदै आं थांसै दे थादो दे दे थांदो दे ओइ रिंकि आइ ओजों फैनायसाय मामोन आफा नोङो निजोमखौ गारदो मिथिबाय मानो आफा बियो सासे बिबायारिसो आरो बियो गान्दा माहाजोनजों खांजानाय फिसासो सानस्रिखौ मोजां मोनो सानस्रिजों बदनाम जादों बियो मिथिबाय नङा आफा बे माब्लाबाबो जानो हाया गासिबो नंखाय बेफोरो नङा आफा आंहा निजोमनि सायाव फोथायनाय दङ बेफोर माब्लाबाबो जानो हाया रिंकि मा जादों मानि दावराव नोंस्रा मानि दावराव मानि नुवाखै नोंसाजा गामियाव बेसेबां दावराव दावसि निजोमजों मोजां मोननानै बेसेबां गन्थं खोमा हास'नाय दालाय मा जाबावनांगौ जाखो रिंकि आइ निजोमखौ बावदो आं बावनो हाया आं निजोमखौ बावनो हानाय नङा नाङा आइ नों बेखौ बावथारनांगोन आं बेनाव खनसे सोंनानै नायनांगोन आयै रिंकि नोंहा दिनैफ्राय निजोमजों जेबो खोथा गैला जेबो सोमोन्दो गैला मिथिबाय नङा आफा बे माब्लाबाबो जानो हाया आं निजोमखौ बावनो हाया रिंकि निजोम बुं रिंकि नों आंनि खर'आव दांनानै समायला नों सानस्रिखौ मोजां मोना होननानै मा आं सानस्रिखौ मोजां मोनो आफाया नोंखौ सानस्रिजों मोजां मोनलायो होननानै बुंदों आरो जों सानैनि मोजां मोनलायनायखौ बेफोर गासिबो नंखाय सानस्रि आंनि बिनानावसो सानस्रि आंनि थैनि बिनानाव नङाब्लाबो आं बिखौ गावनि असे बिनानाव होननानै सानो सानसे आंहाबो नखर दंमोन नाथाय सानसेखालि बिनिखायनो आंखौ बयबो बिबायारि होननानै बुङो निजोम रिंकि नोंहा दिनैनिफ्राय निजोमजों जेबो सोमोन्दो गैला आरो निजोम नों सासे बिबायारिनि फिसा जानानै आंनि फिसाजोखौ गोसोथोना लाजायाखै नोङो नोंहा दिनैनिफ्राय आंनि फिसाजों जेबो सोमोन्दो गैला रिंकि फै फै माबा दंथु होनख्लाय मालायदों गो गोमैखो फै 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 माबा फै माबा दंथु फै होनदो फै माबा फै निखावरिनि फिसाजो गोसोथोना नोङो माबा थु लाजिया नोङो बिमा बिफानि गन्थं हास'नो माबा थु होनदो ना र' जाबाय थौ थांसै थै नों बेयावनो